BPF दलनो रायजोफ्रा 90% एबाब भट होगोन जेसेबां टटेल भट दं बेखायनो बिरोधी दलफोरनि जायफोर केन्डिडेट जागोन बिथांमोननि अग्रेम धन बे बायजप्त जागोन अर्थात बिथांमोननि सिकिउरिटि फिस होनाया नमिनेशनाव बे गासैबो फरफिट जागोन जोंनि 6 नम्बर कसुगाव बिटिसि समष्टिनि सिङाव थांनाय बिसायख'थिनि सिगां बा बिसायख'थिनि समाव जोंनि BPFनि मानगोनां आफादगिरि आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांजों लोगोसे जों गासैबो BPFनि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरनि खाथियाव थाङै थाङै मोनसे जों जबान होदोंमोन बे जबाना जाहैबाय मा जे जोंखौ सरकाराव लाबो आरो सरकाराव लाबोखांनायनि उनाव जोंनि सरकारा फैग्रानो नोंथांमोननो जोङो नैबे 5टा जे माखासे सुबिदा दङ बेखौ रायजोफोरनो जों होगोन बेनि गेजेराव हानि पाट्टा दं हानि पाट्टानि लेखा होनाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख थाखा होनाय जोंनि बोराय बुरिफोरनो जों 10,000 थाखा होनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 थाखा होनाय जोंनि बे माने मा होनो बे विकलांगफोरनो माने 10,000 थाखा होनाय बेफोर गासैबो जोंनि गासै मोनबा गेरेन्टिमोन आरो बे गेरेन्टिखौ जोङो मावना होनो होननानैनो थांनाय बिसायख'थिनि माने समावहाय रायजोफोरनि सिगाङाव जोङो फोसावनाय जोंनि मोनसे समायखिरामोन दिनै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय कसुगाव समष्टिनि सिङाव दिनै बेनिनो हाबाफारि जादों आरो बेवहाय जोंहा जेसेबां जोंनि मोनबा गेरेन्टिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोर माने मा होनो हिताधिकारी जायफोर बेनिफिसियारि बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बेवहाय जोङो सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन हिसाबै जों माखासेखौ डाइरेक्ट चेक रानबाय आरो माखासेफोरनिया बेक्तिगत डाइरेक्ट बिसोरनि एकाउन्टआव दिनैनिफ्रायनो हाबसिगोन बे थालांबावनायनि खोथा नङा दा जोङो पर्यायक्रमै मावदों देग्लाय नैबे समष्टियाव जोङो 100 जन लाइमोनफोरनो होदों आरो अहा बोसोराव जों हयथ'बा 150 जन जों होगोन ओरैनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रि बिथाङा दाख्लै फोसावलांदों जे बिटिसिनि थाखाय लाइमोनफोरनि जौगाखांनायनि मुङाव गासै 15,000 जन मानसिनो सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख करि थाखा होगोन दा बेखौ नायोबा जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 15,000 आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलादा भाबै लानानै निस्सय जोङो फैगौ बोसोराव आरोबाव जायफोर दिनै थालांबाय बिसोरनो होनो हानाय रोखोमै देग्लाय 100 जन होदोंबा कालमासि जोङो 200 जन होनो हानायनि बे मोनसे जोंहा पलिसिया दङ बेखायनो जायफ्रा दिनै मोनाखै थालांबाय बिथांमोनहा साननानै लानो नाङा जे जों आरो भबिष्यतआव मोनला बेखौ बिथांमोनहा कालमासि गासैबो मोननायनि बे राहा लामाखौ जोङो खालामगोन न'खराव बेबायदि सानै मोननाय खोथा गैया भलबसथ' बहाबा जुदि सोरनिबा नामा सानै ओंखारदोंबा बेखौ जोङो दानफिनजोबनाय जादों बेखौ जोङो सोदांफिनदों आरो न'खरसेयाव जों सासेल' दोननाय जादों साम्पा बरगयारिया इउपिपिएल दोलोखौ नागारनानै दिनै BPF दोलोआवहाय हाबनायनि इसारा बेनि सायाव सारा मा हाबनायनि इसारा नङा अलरेडि हाबबाय बिथाङा दिनै चिरां जिल्ला BPFनि बानजायनायाव मोनसे जोंहा दिसपुर सल' मोनसे रेलि दं आरो बे रेलियावनो दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा BPF हान्जायाव हाबफैबाय जों मिथिगौ जे BPF हान्जाखौ नागारनानै थांदोंब्लाबो BPFखौ नागारनानै खाम्फा बरगयारिया बारा गोबाव थानो हाया बिथाङा मास मोनथाम मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि BPF हान्जायाव गरायबोफिनगोन बेखौ जोंहा सिगांनिफ्रायनो रोखा मिथिनानै दंखायो दसे समनि थाखाय मानिबा खुद्रिनाय दंमोन बेनि थाखाय बिथाङा दिनैहाय हान्जाखौ नागारनानै थांदों आरो दिनैहाय बिथाङा मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि हान्जायाव गरायबोफिनदों एथ' गोरलै नङा BPFखौ जोनोम होगिरि बिटिसिखौ जोनोम होगिरि बिटिसि सुक्ति खालामग्रा बेबायदि सासे नेताया दिनै नैबे टिमखौ BPFखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनानै खामानि मावहैनाया बिथांनि थाखाय खुनु दिन सम्भब नङा असम्भब बेखायनो दिनै बिथाङा गिदिंनानै बेवहाय फैफिनगोन बेखौ जोंहा मालांखावनो फोथायनाय दङमोन आरो बे जोंनि फोथायनाय जोंनि साननाया दिनै रोखा जाबाय खाम्फा बरगयारिनि BPF हान्जायाव गिदिंबोफिननायखौ जोङो गोरबो गोसोजों माने बिथांखौ रंजा खुसियै जों बजबनानै लाबाय आरो बिथांखौ दलखौ गोख्रों खालामनो थाखाय जाहाथे खामानि मावनो लिडारशिपखौ होयो माने सिगाङाव जेरैहाय हाग्रामा महिलारिखौ सहाय खालामनानै दल आरो सरकारखौ गोख्रोङै सालायनायाव मदद खालामदोंमोन बेबायदि जाहाथे मदद खालामो बेखौ जोङो आसा थिबाय आरो बिथांखौबो जोङो बरायनानै लाबाय निस्सय लासै लासै बयबो फैगोन मानो फैया जानो बयबो फैगोन खिन्थु दिनैसिमहालागै बिथाङा मा सानदों आं बुंस' हाया खिन्थु आं सानो सानसे बेलासे बिथाङाबो
हयथ'बा BPF हान्जायाव गरायबोफिननानै जाथि समाज आरो देश अर्थात BTC बेखौ सेवा खालामनाय गोख्रों खालामनाय रायजोफोरनि मोजां मावनायनि थाखाय बिथाङाबो निस्सय उचित प्लेटफर्म हिसाबै BPF आव फैयोबा बिराद मोजां जागोन आं बिथांखौबो खावलायदों। आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि डेटखौ मार्चनि 15-16नि गेजेराव फोसावगोन होननानै जोंहा मोनसे अनुमान दं। जेब्लाखि फोसावा जोंहा बेखौ साननांगौ गैया मानो होनोबा BPF आ जेराव गेलेगोन बाव गासैबो देरहासार जानो हागोन। आं बबे समस्थियाव गेलेयो गेलेया बे आंनि खोथा नङा। आङो MLA इलेक्सन गेलेयो ना गेलेया बेबो आंनि खोथा नङा। हानजाया जेरैबायदि डिसिसन लानानै जायखौ जेराव गेलेनो थाखाय बिथाङा थिनहरगोन जोंनि हाइकमान्डआ बे मथेसो जोंनि हानजानि केन्डिडेटफ्रा गेलेयो। आंबो दिनै आङो इलेक्सन गेलेनांगौ बा आं उमुगाव गेलेगोन होननाय बाथ्रा आंनिफ्राय गैया। दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिला बिथाङा जेखौ दायथ' होयो जेखौ थिनो जों बेखौ मावग्रा मानसि। बे हिसाबै समाव जेखौ मावनो थाखाय दैदेनगिरिया जोंखौ दायथ' होगोन बेखौनो जों मावगोन बेनि थाखाय जों जेब्लाबो रेडि। मा होनदों? आं रावखौबो फेक्टर नुवाखै। फैगौ बिसायख'थियाव बरंसो आंनि बेखौ दा सानबाय थादों आंनि मोनदांनायाव आं बुजिनानै लादों। जायफोर हेंथा हान्जानि बिर'धि दलनि केन्डिडेट ओंखारगोन बिथांमोननि ओइबार सिकिउरिटि मानिया फरफिट जाजोबगोन। BPF दलनो रायजोफ्रा 90%नि एबाब भट होगोन जेसेबां टटेल भट दं। बेखायनो बिर'धि दलफोरनि जायफोर केन्डिडेट जागोन बिथांमोननि अग्रिम धन बे बायजब्थ जागोन अर्थात बिथांमोननि सिकिउरिटि फिस होनाया नमिनेसनाव बे गासैबो फरफिट जागोन केन्सेल थांजोबगोन बेखौसो आं बुंगोन।